बेखौनो लादो आरो माथो बेखौनो लादो होनदां। नीचे वाला ओपन कर। हाँ। सुटकेस नायदों लानो नागिरदों बेखौ लानो नागिरदों। लाला से लाइट में। नायद' माखौ लायो आरो बिनि उनाव दस्रायावलाय महाय बबे बेयावनो देरसिनखा बयनिफ्रायबो बेलाय मोजां मोनदां माबा माथो बेलाय ओमफ्रायलाय এটা কি ভাইটি এটা ডিজাইন নাকি? ডিজাইন অ। ডিজাইন। লোক দিছে। এ লোক করছে। লোক দিছে লোক। হুম। मारो विष्णु। লক করা জায়গা। অঁ, এইটো কিবা পইচা আছে যদি লুকাই থৈ দে। এনেকুৱা হ'ব। কিছুমান মানুহবিলাক পইচা বেছি থাকে না। ए नायद' बैजोंबो दंबाव। ए सोंदो सोंदोरा। তল ভাইটি আৰু এই বেলেগত যাম আৰু বেলেগ ৰুমত আছে না। আছে। হা এইফালে কিমান কিমান দামত আছে তোৰ মা নাই? 15। হা। 15,000। হা। মান আছে। मोना मोना गाहायखौ नांगौ। बैयावनो सारि दस नय दङ होनदोंमोन। गद्रेज लांनो फैदों नै बे गाहाय गाहाय लायो बिदिखौ लागाथारलै नङाला। नङा। औ बे बुस्थु दोननो बुस्थुबो जायो नै बेवहाय दङ नै सब एखे आरो এটা কি সৰু। এটা শোকেস। Yes. नै बेलाय 16 होनखादों दाखाल बिमाया। बे मोनथाम मोनथाम नायो। औ। তিনি। এইটো তিনিটা আছে আৰু না। मोनसे सिंगोलखौनो लांथ'गोन बे लांबोला देनां बायगोन बेखौ। গাড়িওয়ালা ডাকাই দিয়ে আসুন ভাড়া ডাকি। হ্যাঁ, গাড়ি ভাড়াটা আমি দেখাবো। না, গাড়ি আছে, চেনা জানা আছে। চেনা জানা আছে। তাহলে মাত্র। চিনা জানা মানুহ আছে। তাহলে অসুবিধা নেই। বসে তো। ভিডিঅ' ল'ম আৰু। বানাই না, বানাই। বসে 9000। দি দি। 500 টাকা দিলে। এই আর কি 500 100 হবে। অল্প তো আমিও লাভ খাওয়া লাগিব না। একটা গডরেজ বেচে যদি 400-500 লাভ না হয় এমনি চলে। ডাকক গাড়ি মালা ডাকক। ওনাকে তো সাননাनै। কার্টুন লাগবো বেশি করে। ওই যে সিক্স সিটার। बेले बे गोजाया बिदि खालामदों नै औ। औ होबा जागोनलै औ होबा जागोन दा गेजेरजों। गेजेरजों। औ। साइड मोनसे सिगाङाव साइड होफै। औ। नैबे गद्रेजखौ लाबाय दिनै लानानै थांसै आरो नोंसोरबो बायफैनो हागोन फैनानै आइफालाय কিনিব পাৰে না পুৰা এভেইলেবল আছে। ইউটিউব ভিডিও বানাই নাকি? হয় মই মোৰ চেনেল আছে ফি টাংকি ব্লগ। তাহলে আমিও চাব পারি। চাৰ্চ কৰিবা ইমান পুৰাণা নাই নতুন আছে এইটোৱেই মালিক না কওক চা। আপোনালোকে আহিব বেংতল বজাৰত যি যি লাগে চব পাই যাব। গডৰেজ চকেট চেয়াৰ টেবুল যি লাগে আমাৰ চব কাপোৰৰো আছে। কাপোৰ চাপোৰ লাগিলেও একে জেগাত পাই যাব। হয়। এড্ৰেছ হ'ল বেংতল বজাৰ। হয় চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট। চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট অঁ। হয় ধন্যবাদ। Thank U. Search কৰিব। ব্লকলৈ। थानांगोनलै। औ बे ओरै गोबान बानायखादों। साबनि बानायखादों। हनै हनै बायलाय जायो दा ओमफ्राय बेयाव जायो जायोनो। जायो। आस्ते आस्ते। ओइ सिङाव ओरै फसनसै। लगा दिया मैंने। অলপ ধৰিব লাগিব। अट'आव जाबखाबाय नै न'आव लांसिगोन। এৰে ভাই থাকে। फांखानि बेखौ। लोगोफोर जि दोनग्रा गद्रेजखौ लाबोमारबाय नै फाइनालि न'आव सफैबाय बे गद्रेजआ दिनैहाय बेंटल बाजारनिफ्राय लाना फैनाय जाबाय। नायनो हागोन नै नायदो बे सासेया मेंखोना माखो उन्दुग्लांबायसो थादों नै मोनाबायबो ना नै। लोगोफोर भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन। कमेन्टआव फोरमायहरदो गद्रेजआ माबायदि नुदों। नोंसोरबो थांनानै बायहैनो हागोन। बेंटलावनो एभेलेबेल दङ। बङाइगाव नांलाया। बङाइगावआव थाङोब्लाथ' नोंसोरो गारि भाराखौबो बारा होनांगोनसो। बेयावथ' 200ल'सो लायो गारि भारायाबो न'सिम सफैनो। बेनिखायनो बेंटलाव थांनानै बायब्लानो जाबाय। जोबोद मोजां मोजां दङ। नोंथांमोनहाय भिडिअबो दिन्थिखानाय जाखाबाय। जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामलायनानै होदो गावजों गाव आरो भिडिअखौ शेयार खालामनानै होब्लानो जाबाय। जेन' गद्रेज बायग्रा बिथांमोना बेंटलावहाय फैनानै बायफैयो। भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। नायनायनि थाखाय गोजोन्थों। बाय बाय।